रन्जन दैमारिनि बाथ्राखौ जों गोलाव समनिफ्रायनो खौरां बिजोंनो बहाबा बायदि रोखोमावनो जों सावरायलायो। लोगोसे जों बर'नि दैदेनगिरिफ्राबो सावरायलायो ना, इन्टेलेक्चुवेलफ्राबो दिनै सावरायलायो। दिनै गोजोन गोरोबथा जानानै थांबाय, दिनैसिमबो दासिमबो उदां जाया। मानो जाया बेफोरबायदि बाथ्राखौ गोबां खेब सावरायलायबाय थादों। खुगा जों सावरायलायबाय थायो, खोनायोबो। गोबां दैदेनगिरिफ्राबो सावरायलायो। सोरबा UPPL नि होन आरो BPF निनो होन, सोरबा कंग्रेसनो होन, सोरबा BJP नो होन, गोबां पलिटिकेल हान्जाफ्रा सावरायलायो मा जामारखो होननानै, सोर थाबायमारदों, सोर मुभ खालाममारदों ना, बेफोरबायदि बाथ्राखौ सावरायलायबाय थायो। दिनैहाय दानो लाबोदोंमोन, बावहायनो आं माखासे बानसनिफ्राय कयेकथा बाथ्रा सोंहरनायलाय दिनै बिथांनिनो माखासे रेकर्डखौ आङो नोंथांमोननो खोनासंहोग्रोनि, बिनि उनावसो आं माखासे बाथ्राखौ सावरायगोन। नैजिद' नभेम्बर 2013 जागायनानै दिनै बे केसा जोब्बाय। बेनिफ्राय बे केसाव रन्जन दैमारि सार हारसिंल' नङामोन, आलफानि बांथा दैदेनगिरिफ्रा बेयाव दङमोन। गासैखौबो दिनै बे कर्टआ, सेसन कर्टआ बिथांमोना दाय गैया होननानै फोसावबाय। बिदिहाय सेसन कर्टआ मोजां मोनसे जाजमेन्टखौ रन्जन दैमारि आरो लोगोसे आलफानि गोबां दैदेनगिरि अरबिन्द राजख'वा, अर्नब सेतिया बिथांमोननि थाखाय बिथांमोनखौ दाय गैया होननानै फोसावबाय। बेनिफ्राय जेलाव थानांनाय केसा दिनै जोबनाया नङा थारमाने। दिनै जि केसा जोबदों बे केसा रन्जन दैमारिखौ जेलाव लाखिनानै दोनाखै। आंनावबो गोबांथार फन फैदों, सारा माथो उदां जाबायनो, रन्जन दैमारिया गबायनो होननानै बेबायदि गोबाङा सोंहरदों। नाथाय दिनै जोबनाय केसा बिथांखौ जोबथेसालियाव लाखियाखै। जाय केसखौ जोङो सुप्रिम कर्टआव दिनै चेलेन्ज खालामबाय थादों, बे केसासो बिथांखौ जोबथेसालियाव लाखिनानै दोनदों। बेवहाय दिनै केसा नोंगौ जोब्बाय, सेसन कर्टनि केसा पजिटिभबो जाबाय, मोजांबो रिजाल्ट फैबाय, दाय गैया होननानैबो फोसावबाय कर्टआ। खिन्थु बिथाङा उदां जायाखै। मानोना बिथांखौ दिनै जोबनाय केसा जोबथेसालियाव लाखिनानै दोनाखै, बिथांखौ लाखिनानै दोनदों। जाय केसखौ जोङो सुप्रिम कर्टआव दिनै दिल्लीयाव जुजिगासिनो दङ, जाय केसा दिनै थांनाय नभेम्बरनि 20 जानो गोनांमोन। खिन्थु खाफाल गाज्रि, जोङो माखासे उसुबिदानि थाखाय बे हियारिं डेटखौ मोननो हायाखै आरो आसा खालामदों थाबैनो जों बेखौबो मोनगोन। जेब्ला बे हियारिंआ जागोन अब्ला पजिटिभ जुदि रिजाल्टखौ जुदि मोनोबा बा बेल मोनोबा सुप्रिम कर्टनिफ्राय, होमबासो रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जागोन आरो। थ' जों आसा खालामदों दिनै गभर्नमेन्टआबो मोनसे पजिटिभ माबाखौ रेसपन्सखौ जोंनि सायाव होबाय थादों, दिन्थिबाय थादों। मावनायनि गेजेरजों जोङो नुलांगासिनो दङ। बेवहाय जों आसा खालामनो हायो हियारिंआ जागोन आरो बेलनि गेजेरजों बिथांखौ जोङो उदां महराव मोनगोन होननानै। खिन्थु दिनै जोबनाय केसजों रन्जन सारा उदां जाया, बे जेलावनो थागोन। दिनै जोङो फैबाय गुवाहाटिनिफ्राय, फैगासिनो दङ, बिथाङा जोबथेसालियावनो दङ। एसे थाबैनो उदां जागोनखौ जों खोनाबाय थानो मोन्दों। रन्जन दैमारि सारनि खोथाखौ उदां जागोन नामा थाबैनो? सारखौथ' जोङो सारल' नङा, NDP नि जेसेबांखिनि माने जोबथेसालियाव दङ, ओमफ्राय गासैखौबो जोङो थाबैनो उदां महराव मोनगोन बायदि मोनबाय थादों। थ' गोदोबा गोबां सम जों खोनाबाय, नुबायबो माखासे निउसफोराव जे थाबैनो गसिगोन, जों नाजाबाय थादों, जों मावबाय थादों, बिदि जों गोबां खोनाबोबाय। खिन्थु समा बारलांबाय थाबाय, गवाखै। खिन्थु दिनैनि थारिखआव जोङो एसे माने कनफिडेन्सआव बुंनो हायो खोथाखौ, जों जेखौ जुजिबाय थादों, जों बेखौ नाजाबाय थादों। बिनि गेजेरजों जोङो बुंनो हायो जे एबारनि गनो नागिरनाया माने ओरैनो मिसा नङा, प्रेक्टिकेल किसुमान खामानिफ्रा जालांबाय थादों। बेवहाय गोबांथार आसाखौ जों लाखिनानै दङ आरो बे बाराव गगोन जोङो माने बांसिनै फोथायनो हादों सिगां दिनफोरनिख्रुइ। माब्लाबा जोंनि सार नाब्लाजों लोगोसे जाय NIA नांनानै थानाय बै जेलाव थानायफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा खबर लाहैफेरदोंना माब्लाबा? आनखि जोंनि दैदेनगिरि सार गबिन्द बिथाङाबो माब्लाबा खबर लाहैफेरदोंना? रावबो थांफेराखै। नैबे सार रुजुग्रा बिथाङाबो माब्लाबा 4 बोसोर खावसे थांबाय। बुंफिननो गोनां जादों आं सार रुजुग्रामोनखौ, दिनै नोंथांमोना रावबो खबर लाहैया दैदेनगिरिफोरखौ। बिनि दैदेननायावनो गोलाव सम नोंसोरो हाथियार लानानै नांबोनायनै दिनैनि बिटिआर एकर्ड खालामनायाव नोंथांमोना साफा UPPL नि दैदेनगिरि जाबोदों। दिनै बेफोरबायदि नायहैनो, खबर लाहैनो सम गैया। दिनैसिमबो सारि बोसोरनि गेजेराव UPPL निफ्राय सासेल' दैदेनगिरि थांदों दै, सासेल' दैदेनगिरि थांदों।
सोर थांदों बेखौ आं बुंनो थांला बिनि अनगायै बेबो सोर एमएलए बै एमएलए खौ नोंथांमोनाबो मिथिखागौ सोर एमएलए इउपिपि निफ्राय बे थांदों रावबो थाङाखै बाद बाखि सोरबा जोंनिफ्राय एनडिबिबि निफ्राय एमसिएलए दं एमएलए दं इएम दं ना रावबो थाङाखै दुखुनांथावना बिनि देरसिन दुखुनांथावना जेबो गैया बिबो नायनो थांग्राया एनडिबि आफादनि नंबावा बियो फरायसा आफादनिफ्राय एमएलए जाबोनाय नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानो बेल' थांदों रावबो थाङाखै बिनि अनगायै थ' बेनि देरसिन दुखुनांथावना जेबो गैया आं बारा बाथ्रा बुंनो सानाखै देहाया दिनैसिमबो थिग जायाखै मोजां जायाखै गाबोन कट दं आरोबाव क'क्राझाराव गाहैबावनांगौ थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय बहायनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि